subscribe buttonखौ देनानै देसियो गोजाखौ गुफुर खालाम Hello guys, welcome to my Urunthai Vlog show. To लोगोफोर माने दिनै जोङो साब्रै लोगो जादों। एदा ब्र दङ, ओमफ्राय इजा ब्र दं आरो इजा जोंना ब्र आर्मिनि हाखादों। ओमफ्राय जोङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरगासिनो सरप्राइज सिस्टेम होगोन आरो नोंथांमोना नायबाय था। ना मा होनो? जों एकगुलि तिनटा सिगार खालामनो नागिरदों। उनाव नोंथांमोना नायबाय था। जों माने हाबायाव थांगासिनो। सोरनि हाबा नोंथांमोना मिन्थिगोन। तो फेमास मानसिनि हाबा आरो कार्बि आंलंआवनो तो नोंथांमोना नुगोन आरोना इउटुबार आरोना ओइ बुंनानै होबाय माथो जाबाय दे जेबो नङा दे बुंना होबाय तो दा थांगोन जोंना राजा ब्र हायन्दो खनसे जों सोरनो थांगासिनो बुंथ' नाङा नामखौ लाङिनो दिनै मोननै हाबा दं लोगोनि ओमफ्राय आरो सासे लोगो दं सानै मोननै हाबा फार्स्टआव लोगोनो थांग्रोगोन ओमफ्रायसो फेमास मानसिनो फेमास मानसि थांगोन फेमास इउटुबार थांगोन आरोना तो जों दायो थांनोसै जों दा राजा खाख्लारि ब्र बिथांलाहानि न'आव दंफैयो बिथाङा सासे गिटारिस्टबो आरो प्रफेसनेल सासे केमेरामेनबो जायो बिथाङा आरो माखासे खामानि दंबावो बहुद रोङो तो बेफोरखौ बुंथ'ला ना मा होनो तो गिटारनि एसे आवाजखौ खोनालासै दे आरो खनसे दामना र' दे तो लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबायानो गिटार बरिया दामो आरोना ब्र'आ जोंना तो जोङो दायो थांनोसै ना मा होनो बिथांनि उनाव बुंनोसैब्रा न' तो जोङो दायो थांनोसै एसे देरिबो जाबाय नेनानै पुरा माने मेंबाय आरो ना इयो 9टा बाजिनिफ्रायनो इखौ नेहैदों आरो ना ब्र'खौ ओमफ्राय जों दायो 12टा बाजिबाय 11:48 दे होमबा जों थांबाय थानोसै नोंथांमोना नायबाय थादो तो लोगोफोर जोङो दायो लाङिन टाउन मोनफैबाय आरो ना तो जा ब्र' सासे लोगो मोनबाय बर' गामिनि ना बर' गामिनि आरो ना ओमफ्राय जों प्रेजेन्ट लाखाबाय आरो बिजा ओमफ्राय बे ब्र' आरो नै जोङो दायो माने एक्सट्रा इउटुबारनि हाबायाव थांसै आरो ना तो बोरै एक्साइटेड ना आरो एक्साइटेड आनकनफिउज ना नोंथ' दिनै नोंसोरनि आदैखौ लोगो मोनगोन मेहेरखौ तो जोङो थांबाय थानोसै नै बेनो लाङिन टाउन आरो ना तो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम गिफ्ट लाबायना गिफ्ट लाबाय आरो थांसै आरो ना मा होनो दे होमबा जों दायो थांसै आरो नै दा बेजोंनो हाबलांनांगोन ओमफ्राय राइट साइड लानांगोन आरो टार्न तो नोंथांमोना नायबाय थादो जों दायो थांनोसै चलो ए धाबा पे इधर लोगोफोर जोङो नै दायो मोनफैबाय आरो ना एक्सट्रा ब्र'नि हाबायाव तो नै मेन गेट आरो ना है इयोनो फैदो नोंबो नै मेन गेटआ नै खामानिबा हान्थानिबा नांगौ दा बेयाव नै दा हाबलांसै सिङाव बरियानो बिराद बिजिसिमा बिजि जागोन मानसिया जादों तो नै मेल्लानो सिख्लाफोर दङ नै बरियानो तो नै दरा खयनाखौ नायनो थांसै आरो ना गोबां मानसि दङ नै दरा खयनाया बेनो मानसि गोबां दङ How does
Udah jos. Mate bukan. Mate. Oh, Deh bro. Thank you deh. Deh. Jangan deh. Deh baca aja. Happy married life bro. Deh. Moजां deh. Deh होमबा एजा जोंना ब्र'नि हाबायाव फैबाय आरो जों गय जानायखौ देखायदोंब्रा थ' गयखौ लाना लाबाय आरोना ओमफ्राय एसे फट' खेबनोसै थ' जोङो दायो एसे थांसै आयं मोजां ना बे जाबाय एक्सट्रा इउटुबारनि बिमा आयं जों एसे रेस्ट लानोसै गोजाननिफ्राय फैदों नालाय न' हेल' लोगोफोर जोंना नै बसखौ लोगो मोनलायबाय मेहेर बस ओमफ्राय सार आरोना जोंना नै लोगो मोनबाय सारबो नङा सारखौनो हमना ला आदा मेहेर रायजोनि बिदा एसे खालाराव फैला माथो ओमफ्राय बै आदा मेहेरा मोनफैबाय जोंना उदालगुरिनिफ्राय ना आदा आङो सनितपुर मैयानो फैदों मोनायाव टेन बानायबाय सिङाव टेन बानायबाय दुब्लिबारियाव बानायनो नागिरदोंमोन माखासेफ्रा मोदाय गियो आदाखौ लोगो मोननानै बहुत मोजां मोनबाय आरोना होमबालाय खनसे हाब ओमफ्राय दानथ' थाङा आदा थांनाया साननैसो थागोन नामा गाबोनहाय मिथि एक्ट्रेसनाव ओंखाम जाहैगोन दाउ लकेल ओमफ्राय बेनि उनावहाय सासे फ्रेन्ड दंबावो आरोखि सासे फ्रेन्ड दंबावो बिसिनावबो दाउजों जानानै फैनोसै फ्रेन्डआ माहाय बेहायनो आरोना नङा एसे बेलेगाव आरो एसे बेलेगजों बेयावबो जानानै फैसिगोन आरो ओमफ्राय उनाव नेक्स्टआव थांसिगोन सानथामसो थाबावगोन आं सानथामसो अजायाव नायनि ट्राइ खालामगोन दे बेसेबां हायो औ ओमफ्राय आदाखौ लोगो मोननानै कार्बि आंलं बांद्राय मानसिफ्रा नायलालै एसे खम जालांबाय कमेन्ट्सफ्रा खम फैयो जागोन दे आदानि भिडिअखौ पुरा गावसिजोब नायदो गावसिजोब ओमफ्राय लोगोसे आंनि भिडिअखौबो नायदो बिनि साबसक्राइब बाटनखौ देनानै देसियो गोजाखौ गुफुर खालामनांगौ ना देनानै सेल्फि yes yo what is जोंना बस नङालै आदा मोजां नांबाय लोगो मोननानै कार्बि आंलं फैनायखाय ओमफ्राय जों हजायाव वेलकाम खालामनो नागिरदोंमोन आरो दे जेबो नङा थेंक इउ नोंसिनि सापर्ट मोनब्लासो आंबो माने बोलो मोनो नोंसोर नायाबोला आं बोलो मोना जुदि नोंसोर नायाबोला आं बोलो मोना नोंसोर नायोब्लासो आं बोलो मोनगोन जेब्लायबो जों सापर्टआव थालायनांगौ बेबायदि आरोखि मानसिफ्रा सोरबा बांगाल जुंगाल माबा मानसिफोरनिखौसो नायलाबायो जोंनिखौ नायना बयखौबो फेदेर हा जायाबा कमेन्टआव लिरनानै हर नोंना जायाखै बिदि खालाम होमबासो रोंगोनलाय गोबां मानसिफ्रा हेट कमेन्ट खालामनाङा 10 थाखा फैसा गारबानो मोनो नागिरनानै ओंखायनो मोजां कमेन्ट्स खालाम ग्र'खौबो जोंहा सापर्टल' नङा नायबाय था शेयार खालामनांगौ शेयारा मेन नों नायानो बायोब्लाबो नोङो भिडिअखौ प्ले खालामनानै खिनानै थां होमबानो भिडिअ प्ले जानानै थागोन खिनानै थांना नंगौ नों नायनो बायोब्ला आरो ओमफ्राय जुदि बाथारोबा शेयार खालामनानै होबानो बेजों लोगोसे मोजां कमेन्ट्स खोन्थाहरबानो जाबाय थेंक इउ स' माच जोबोद गोजोनबाय दे जोंना लोगोसे नै प्राइन्जय ब्र'खौ लोगो मोनबाय आरोना बोरै नांदों कार्बि आंलं फैनांगौ ओमफ्राय माला फैनाय ब्र'आ बिराद हेन्डसामखा मोजां नांबाय ब्र'खौ लोगो मोननानै आरोना थ' ब्र' वेलकाम टु आवार कार्बि आंलं नाथाय जों कार्बि आंलंनि नङा हजायनिसो थेवबो लोगो हमनो फैबाय आरो नोंसोरखौ मोजां नांदोंना फैनानै र' दे होमबा
थ' लोगोफोर जोङो दायो ओंखाम जानोसै आरोना ब्र मोना दङ इजा रानगासिनो ओंखाम जानोसै ना थ' एक्सट्रा एखेबारे ब्र'नि हाबाफारिया जोबोद बरिया नांबाय दायो जों माने ओंखामखौ जाना लानोसै नै ओंखामखौ जाना लाग्रोनोसै आरो नै मानसिफोर जागासिनो दे ब्र' बहिल' नै जा अमा बेदर सफैबाय आरोना जानोसै आरोना इजा जोंना भाइ दङ नै अमा बेदर होगासिनो मेजेम गोजासोना नै जा दाना मादैया रानगासिनो अमा बेदर मेजेम गोजा मादै अमा बेदर राननानै बोरै नांदों मोजां नांदोंना मेजेम गोजा नै बरियानो जाय नोंथांमोना फैनो हादिया नोंथांमोना नायदो एसे नै ओंखामखौ जाग्रोनोसै आरोना जाना लानोसै सुरुबा खालामसै नै जों दायो जानोसै जाखांनायनि उनाव देखायनोसै आरोना चल बोरै नांदो एकदम मोजां नांदों मोजां ना थ' जों एसे दखानाव थांनि देखायदो बेनारखौ नोंनिखौ लायाखै नों माथो ब्र' बोरै नांदो फैनानै मबाइलफोरा दामि दामि नङा जों कपिराइट नांगोन जाय जेबो नङा बोरै नांदो फैनानै बिराद मोजां जों दा थांथ'खाया दानो होमबाबो 17 तारिखसिमहालागै थागोन आरोना जों 17 तारिखसिम ना कान्टिलान्स थांसै बेलुगाट थांसै आरो बहुत दङ ओंखायनोथ' बेरायजोबगोन आरो जोङो दायो माने होमबाबो आरो सप्तासे थागोन जि फैदों गोजान ना नङा एसे बेरायना थांखानांगौ जोंना आंना गामिया बाक्सा डिस्ट्रिक्टआवसो दे गामिया बाक्सा डिस्ट्रिक्टआव ना गामिया बाक्सा डिस्ट्रिक्टआव आंना फैगासिनो मनिटाइज जागोन जायाखै ओंखायनो कपिराइट नांबाथाय मोनसे प्रब्लेम जायो नांबा प्रब्लेम जायो जानायाथ' ओमफ्राय दानोथ' थांखाया दानो थांथ'वा जोङो सप्तासेनि उनाव थांगोन आरोना ओमफ्राय नोंसिनिया जायगाया माने नैबेखा हजाय बै हजाय माबा स्टेसनाव ओंखारबोनाय आङो बेहायनो थायो खिन्थु आं दा न' दंफैयो बेहाय लांनाय गोजान ओमफ्राय फैनानै मोजां मोना बिराद मोजां बेयाव माने ओरैबायदि बर' गोजा नालाय गेजेराव बर' गोजा बे बर' गोजा गासिखौबो लोगो मोनबाथाय बिराद माने मोजां फिल खालामो आरोना गोसोखौ फिल खालामो आरो फिलिंसफोरा बिराद मोजां जायो स्रां होनलाय जेबो टेनसन गैया बे हारसा मानसिखौ लोगो मोनबावा हारसा मोनथ'वा बे एसे कार्बि दं आरोना बे बर' गोबां आरोना ट्राइबेल बारा ब्र'खौ लोगो हमनानै बरिया नांबाय थ' बा जोङो दायो ब्र'खौ माने दा लोगो मोनलायगोन नों मा समाव थांगोन आंना बिदिनो नायलांसै दे जागोन दे ओमफ्राय थांना थाङा हलियावनोथ' मा गोदाव सोराव जागासिनो लोगोफ्रा मा बुंनो मिथियाखै लोगोफोर थांबासो थांनो हागोन लोगोसे थांसै र' लोगोफोर सोंनोसै बिसोर थांबासो थांनो हागोन दा आङो जागोन दे गोजोनबाय ब्र'निसिम बरिया आरो